हाग्रामा महिलारि आरो बिपिएफ हान्जानि माखासे दैदेनगिरिफ्रा थांनाय बोसोरनि 29 नभेम्बराव जि बिटिसि सेक्रेटारियेटखौ लानानै जि फरायसाफोरनि गाग्लोबनाय बेखौ लानानै बायदिसिना बिथांमोना गाबफुनो नागिरदों। नाथाय मोनसे खोथाया जोबोर रोखा, हाग्रामा महिलारिया 2019 मायथाइनि 8 जुलाइयाव राजबंशी आरो आदिबासीफोरनो एसटि होनांगौ होननानै एनअसि हरामोनब्ला 29 नभेम्बरनि जि फरायसाफोरनि ट्राइबेल फरायसाफोरनि जि माखासे जाथाय जालांबाय बे जाथाया मालाबाबो महर मोननाय नङामोन। दा बेखायनो हाग्रामा महिलारि मानगोनां बिथाङा दासिमबो बुङो गोनां जायोब्ला 6 जनगोष्ठीनो एसटि होनांगौनि थाखाय एनअसि हरबावगोन होननाय बाथ्राया मालाबाबो एक्सेप्टेबल नङा आरो बिथाङा बेबायदि बाथ्राखौ बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो थांनाय 29 नभेम्बराव जिखिनि जाथाय जालांबाय बै जाथायखौ लानानै बिथांमोना बेखौ पलिटिकेलि गाब फुननानै गावखौ गावनि दायनिफ्राय बारग'नो थाखाय नाजाबाय थायोब्ला बिथांखौ जोङो एक्सेप्ट खालामनाय नङा आरो बिथाङा बेबायदि आखुनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो फैबाय थानाय समाव 29 नभेम्बरनि बायदि जाथाय जाया जाहाथे बेखौ लानानै हाग्रामा महिलारिया जि एनअसि हरबावनो होननानै बाथ्रा बुंबाय थानायखौ जाहाथे एनअसि हरनायनिफ्राय गोजानाव थायो आं बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायहरबाय।